सोमखोर फाग्ला दा बोरै दं? मिस्टार रायन, बियो फिसा फिनला फाग्ला नङा, बियो सासे फ्रि फायार फाग्लासो। गामिनि सेंग्राफोरजों बियो कास्टम गेलेदोंमोन, हारिबाय। बिनिनो साकु लानानै बयखौबो होसो होसो बुथारबाय। सार, आं बेफोर गासैखौबो न' सिङाव दोनहैनोसै। बेफोरखौ न' सिङाव मानो दोनहैनो? बोरैबाफोर फाग्ला जाखाङोब्ला बियो बेफोर मुवाजों जेरावबो हुनागौ, बांसिनै खिबुआवसो। बयलारनि फिसाज्ला कपेसखौ लानानै फै। Everybody say free fire. Lovers. Free fire. Lovers. Everybody say. आच्छा कपेस, बिथांजों सिनायथि ला। बिथाङा नोंजों कास्टम गेलेफागोन। मोजां गेले, मोजां सेंग्रा। नुब्रासो बियो। नोंनि मुंखौ बुं, मिस्टार मंगल। 625757 625757। बेथ' आंनि आइडि नाम्बारसो। मिस्टार मंगल, नोंथाङा जिंगा सिनांगौ गैया। आंनि आइडि नाम्बारखौ कपेसआ बोरै मिथिखो? बियो फ्रि फायारनि गासैखौबो एरला नायजोब्बाय। आंनि खर'आ थारैनो मोजां। नोंसोर आंखौ फाग्ला बुंबाय थायो, नाथाय आं फाग्ला नङा। आंखौ थांनो होदो। फ्रि फायार गेलेनो मोनिया गोबां सान जाबाय। आंखौ थांनो होदो। औ कपेस, थांनो होगोन। माब्ला थांनो होगोन? माब्ला? जोंनो आलकखौ गिभ हर, अब्लानो थांनो होगोन। जहरा बाराय, नोंनो आलक नांगौ? बथल गोबायजों खिबुआव खुना होगोन नोंखौ। हुगार आंखौ हुगार। जहरा बाराय।